प्रमद बर'खौबो प्रमद बर' सारखौ माने थाबनो जाहाथे एसे कनसिडार खालामनानै हगारनानै होनायनि बेबस्थाखौ एसे खेंसालियैबाबो गासैबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन जासिहरफिननाय जाबाय। साननैसो सिगां जों खोनानो मोनबाय थादोंमोन आरो निउस पर्टेल गासैयावबो नुजोबनो मोन्दोंमोन सार दावराव देख्रेबखौ मा जाहोननि थाखाय न'निफ्राय हमना लांनाय जाखो आरो मानि थाखाय। आं बिथांनि मेडामजोंनो एसे दान्दिसे सावरायनो मोननै खोथाखौ लानानै सोंगोन मा जाहोननि थाखाय लांनाय जादों आरो दिनैसिम मा जानानै दङ मानो ओंखाराखै बिनि बारैसो एसे सावरायनो सानो। दा मेडामखौ आंनि चेनेलाव फरायग्रोना लाबाय। दा सारखौ मा जाहोननि थाखाय बे रुम न'निफ्राय लांनाय जादोंमोन बिनि बारै एसे खेंफोरथिखौ होयोबा मोजां जागोन। जाहोनखौथ' बुंनो थाङोब्ला जेबो गाज्रि जाहोन गैया। सारा जाथिनि अलखद समाव दा जेरैबायदि परिबेस जाबाय बर' जाथिया बेखौ लानानै सारा मिडियानि गेजेराव खोथा बुङो, एसे मानसिफोरजों खोथा रायलायो, दुखु सुखु फोरमायलायो आरो बियो आंनि जेसेबां मोनबोदों बे बर' हारिनि थाखायनो खामानि मावनानै फैखानाय सुबुं। दा बेखायनो बर' हारिनि अलखदाव बर' हारिनि थैनाय थांनाय गाबनाय मिनिनाय दुखु जारलाखौ बियो सहायनो हाया। बेनि थाखायनो बियो ओरैबायदि माबा जायो बेहा माने डिप्रेसन बायदि आरो बर' जाथिखौ लानानै दा जेरैबायदि सोलिगासिनो दं बर'फोरनि बिपद बेखौ नुनानै बियो बाथ्रा बुंदों मिडियानि गेजेराव। बेनि थाखायनो माखासे पावार लबिया मानसिफ्रा बेफोरखौ सैज्य हायाखै, गावसिनि गोरोन्थिखौ आसि थुयै थुयै सारा फोरमायदों। बेनि थाखाय बिसोरो सैज्य जायाखै, गोरोन्थिखौ बिसोरो सिखार जानो लुबैयाखै। आं बेखिनिखौनो बुंगोन आरो। ओमफ्राय सारखौ जेब्ला लांफैयोमोन न'निफ्रायनो लांफैदों होननानै खोनादोंमोन। न'निफ्रायनो लांमारदोंमोन ना बाहेरायाव ओरैनो न'निफ्राय लांदोंबा खयथानिफ्राय खयथासोनि गेजेराव लांफैयामोन न'निफ्राय? 7 जानुवारिनि मोनायाव 2:30 बाजियाव गाहायाव कलिं बेल दामबाय थादों। बेनिफ्राय आङो सिखांनानै बाहेरायाव ओंखारनानै सोर होननानै सोंहरदों। अब्ला बर' मानसिया राव होदों जे जों होनदों। सोर जों होननानै सोंनायाव जों पुलिसनि मानसि, पुलिस बे 2:30 टाइमाव मानो फैदों होननानै आं सोंदों। अब्ला होनदों जे बे सार उमुखनि न'ना? औ। मानसिया न'आव दंना? औ दं। सारजों एसे रायलायनांगौ खोथा दं बिदि होननानै। हाब बे टाइमाव साराथ' उन्दुबाय, एसे खेवफैदो गेटआ मारिनायमोन नालाय, गेटआ एसे खेवफैदो सारजों एसेल' रायलायलांनो। जेब्ला आङो गेटखौ खेवनो होननानै थाङो खामसालिनि ग्रिल, खिन्थु बिसोरो बिनि आवगाय वालखौ बारनासो फैदों दे। वाल बारनानैसो बिसोरो बे खामसालियाव ग्रिल होनाय दं नालाय, बे ग्रिला मारिनाय बेखौ बिसोरो खेवनो हायियावसो बिसोरो माथो होनाय जादों आरो। दा बेहाय आङो जेब्ला ग्रिलनि साबिखौ खेवनो होननानै थाङो नुहैबाय आङो बिराद पुलिस दङ। ओमफ्राय आङो बागदावबाय, हाब मानो एफाबां पुलिस, मा जादों, मानो फैदों होननानै। अब्ला बिसोरो होनबाय जेबो नङा, सारजों एसे खोथा रायज्लायनांगौ दङ, बेखौ रायज्लायनानै जों थांगोन, खेवनानैल' होदो। ओमफ्राय आं गिनानै खेवनो लुबैयाखैमोन। ओमफ्राय बिसोरो एमब्रा खेवनो थिननायाव आं खेवनांगौ बायद' जाबाय आरो। ओमफ्राय फैनानै खामसालियाव बिसोरखौ जिरायनो होबाय। खिन्थु आंहा गिसं गासं जाबाय, मा खारन मा उद्देश्य लानानै फैदों बुजिनो हायासै। ओमफ्राय खामसालियाव बिसोरखौ बाहाय थाथ' होननानै आङो जेब्ला न'आव हाबनानै सारखौ फोजाफैबाय, साराबो बागदावबाय पुलिस फैदों होननाय लोगो लोगो। बागदावनानै सारा बुंबाय जे नायफैबाय असिखौ नुबाय। हाब असि साहाब दा बे टाइमाव मानो फैदों होननानै, मा खबर होननानै। असिया जेब्ला होनबाय जे सार नोंजों एसे रायज्लायनो होनबाय आरो। रायज्लायनो होननायखाय सिङाव बाहायनो जिरायदो दे, मा रायज्लायनो दे रायज्लायदो। ओमफ्राय अब्ला बुंबाय जे माने SP सारा लेंहरदों सारमोनखौ बिदि होनबाय आरो। सारा ओमफ्राय SP लेंहरदों बे टाइमाव मानो लांफैलाय, बिदि नङा र' एसे दानना होदो। SP लेंहरदों होनबाय आरो। अब्ला सारा होनबाय हाब बे टाइमाव SPया फन हरबानो जायोमोन ना, आं थांगौमोन जाबाय आरो। ओमफ्राय दा आं थांला, आं गाबोन थांगोन होनबाय आरो सारा। आं गाबोन थांगोन, आंहा देहायाबो गाज्रि, आं गाबोन फुङावनो थांगोन, लेंहरथारदों।
दानो माबा मोनसे रायज्लायनानै थिनहरफिनगोन बिदि जाबाय आरो लांफैनो थिनदों जाबाय आरो आं गाबोन थांगोन होननानै माबा जादों नामा होननानै सोंबाय थादोंमोन सारा असिनाव माबा जादों नामा जायाखै जों जेबो मिथिया ओमफ्राय थांलाय फैलाय सारा सोंबाय थादों असि माबा जाथारदोंदां माबा जाथारदोंदां होननानै अब्ला लास्टआव असिया बुंदों जे सार नोंनि सायाव गोजौनिफ्राय माबा मोनसे एलिगेसन फैदों बे खोथाखौ एलिगेसन जानो हागौ होननानै ओमफ्राय जों जेबो मिथिया जोंखौ लांनोल' थिनदों थांनांसिगोन जाबाय ओमफ्राय एमब्रा होनबाय थाबाय सारा थांनांगौ बायद' जाबाय आरो माने थाङा होनथारोब्ला सारखौ एसे जबरदस्तिबाबो गाज्रि बेबहारफोर खालामनानै लांगोन बायदि नुबाय आरो एक्टिंफोरखौ बिदि ओमफ्राय जेला सारा ड्रेस सोलायनो थाङो ड्रेस जानो थाङो अब्ला असिया रुमाव हाबफाबाय हाबफानानै जि दोनग्रा ड्रयारफोरखौ खेवनानै नायजोबदों आरो बियो अब्ला आंबो मोनसे साहस लानानै बुंदों जे मानो बेबायदि नायलायनांगौ माबा मोनसे उद्देश्य दं नामा होननानै आं असिनाव सोंदों आरो अब्ला नङा जेबो उद्देश्य गैया होननानै असिया बुंदों अब्लाबो आं बिसास खालामाखै ओमफ्राय आं असिनि खाथियाव थाबाय थादों माबा मोनसे गाज्रि पलिसिफोर दं नामा बेखौ साननानै आं असिनि खाथियाव थाबाय थादों ओमफ्राय गैया जोंनिफ्राय जेबो लेखाफोर लाङाखै आरो नायदों बियो गासिबो जिनिसखौ खिन्थु माबाफोर उद्देश्य दं ना मामोन जों बेखौ बुजिनो हायाखिसै खिन्थु जेबो गाज्रि माबाखौ देखायलाङासै आरो जोंनिसिम दिनैसिम सारा जेलावनो दङ होननानै खोनानो मोनदों आरो मालासिम गगोनफोर बायदिखौ खौरां मोनदों गनायाथ' हाइकर्टआव माबाखौ हैबायमोन ओमफ्राय हियारिंआ दाखालि 18 थारिखआव मोनसे हियारिं थांदों बेना ओमफ्राय उकिला खोन्थाहरदों कि माबा जाबाय बेना हियारिंआ मोजाङै थांबाय थांनानै बेखौ रिजार्भआव दोनबाय रिजार्भआव दोनोब्ला सानथामनि गेजेराव पजिटिभ नेगेटिभ रिजाल्टखौ मोनगोन होननानै बुंदों खिन्थु जोंबो नेबाय थादोंमोन उकिलनावबो सोंहरबाय थादों खिन्थु दिनैसिम रिजाल्टआ फैयाखै बिदि आरो बेयाव दङ आरो दा रिजार्भआवनो दङ आरो दासिमबो सारखौ जे लांबाय ओरैनो गुबुन मा जाहोननि थाखाय लांदोंमोन आरो सोरनिबा आखाइफोर थागोन नामा बेखौ सानो नामा मेडाम बेखौथ' जाहोनाथ' जेबो गैखाया बे जाथिनि खोथा बुंनाय मिडियानि गेजेराव नंगौ नङाखौ फोरमायनानै होनाय रायजोफोरनो जे दानि सरखार गोदोनि सरखार मारै मावनांगौमोन मारै मावखो बेखौ सारा गुवारै बुंफुरनानै होदों बेखेवनानै होदों आरो अनेक जाथायफोर जागासिनो दंना दा बेफोरखौ सारा बुंबाय थादों जे बिदि जानो नाङा बिदि जानांगौ बे बाथ्राखौ बुंबाय थादों बे आरो बेखौथ' आंल' बुंनाय नङा सुबुं माहारियाबो बुजिनो हायै गैला होनदां साननो हायो आंनि मथेब्ला माने बेथ' दा जायफ्रानोखि थगाय थसि सिगि सग' खालामनानै सैमा हालेवनायाव अमा गाग्लिनानै सरखार सलायनो लादों सरखार सलायदों बिसोरनोनो डाइरेक्टबाबो इनडाइरेक्टबाबो बिसोरनो आखाइ होननानै आं सानो आरो सुबुंफ्राबो साननो गोरोंफ्रा बेखौनो सानखागोन ओरैनो दा सारा दा दिनैहाय जेलाव दिनैसिमबो दङ दा बिनि बागै जेनेबा प्रमद बर' सरकारनिसिम माबाफोर बुंनो सानो नामा सार मेडाम प्रमद बर'निसिमथ' बुंनांगौआ बेनो सार बायदि सासे सादारन बर' जाथिखौ मोजां मोनग्रा सुबुंखौ बेबायदि नंखाय फाव फान्दायनानै दिनै आरो बैसोआबो सारना 60+ जाबाय आरो दा बेहा जेलाव थांनानैबाबो बेहा माखासे बेमार आरो नुजाहैबावबाय न'आव थानाय समावथ' बिदि बेमारबो नुजायाखै बेहा दा बाहाय बेमारबो नुजाहैबावबाय दा बेखायनो सानो आं प्रमद बर' सारखौ माने थाबनो जाहाथे एसे कनसिडार खालामनानै हगारनानै होनायनि बेबस्थाखौ एसे खेंसालियैबाबो नायहरो आरो बेखौ आं अनुरद खालामनो लुबैदों आरो खोनासङा बुंनो लुबैयो आरो सारखौ जों साननैसो सिगां मेडिकेल हस्पिटालावहाय ट्रिटमेन्ट लाफैनायखौ नुनो मोन्दोंमोन दा गोदो न'आव थानाय समाव बेफोरबायदि ट्रिटमेन्टआवथ' बारा थानांगौ जायाखैमोन दाथ' सारखौ जेलाव थानायनिफ्राय दा मेडामा बुंदों
बेरामा गासैबो एसे एसेब्लाबो सिखांदों होननानै बुंदों आरो जों ससियेल मिडियानि गेजेरजोंब्लाबो सार दावराव देख्रेबखौ जोङो ट्रिटमेन्टआव फैनाय नुदों दा बिनि अबस्था हालोदा माबायदि जानानै दङ जों मेडाम दा बुंनो थाङोबा खोब गाज्रि सारनि माबाया देहाया बिराद गाज्रि न'आव थानायावथ' बेबायदि प्रब्लेमा जाद्रायाखैमोन बेहा मेगननि प्रब्लेमा दं मेगननि थाखाय बेहा कन्टिनिउ बे मुलिखौ इउज खालामो खिन्थु दाखालि जेलाव ओरैबायदि सिं साहैबायनो बियो न'आवथ' सिं साफेरामोन सिं सानानै बेखौ माबाया फार्मासिस्टआ बुंहरबाय थाबाय जे मेडाम बेखौ हस्पिटालाव लांनांसिगोन एसे बारा सानाय माबाबाय थाबाय खोन्थाबाय थाबाय ओमफ्राय आं बिजिसो होगासिनो दं होनना बुङो आरो बिजि होगासिनो दं होमबालाय नोंसोरनि माबानिफ्राय मा रोखोम लाबोनो हायो लाबोदो होननानै जों बिहरबाय आरो ओमफ्राय गावसोरो पारमिसन लानानै लाबोबाय लाबोनानै ओमफ्राय बाहायथ' सिभिलावबोथ' दा डाक्टारानो गैला थेवबो जोङो चाइल्ड गथ'फोरनि डाक्टारखौनो बेखौ रिकुवेस्ट खालामनानै सारखौ माबानो हस्पिटालाइज खालामनो थाखाय माबा खालामबाय आरो रिकुवेस्ट खालामनानै माबाबाय आरो दोनहोबाय खालामनानै ओमफ्राय ट्रिटमेन्टखौ लाबाय उदैबो सायो बेहा उदै सानाय खोन्थादों उदै सानायनि थाखाय सेन'ग्राफि खालामनो लांबाय सेन'ग्राफियाव डाइरेक्ट नुजाबाय गल ब्लाडार स्टन जाबाय बेनिफ्राय गासिबो ब्लाड थार्ड गासिबो नायजोब्बाय बेना हार्ट बिटआनो ओरैबायदि गाज्रि डाक्टारा खोन्थादों 60/70 थानांगौ खिन्थु 48ल' दङ बेना दा बेबायदि कन्डिसना दा बेखायनो बेखौ हस्पिटालाव जोङो दाखालि 6 दिन दोनबाय ओमफ्राय बाहायथ' डाक्टारबो गैखाला ट्रिटमेन्टबो गैया हिसाबै बिनि डाक्टारा मेडिसिन डाक्टारा बियो रेफार खालामनो बिबाय थाबाय रेफार खालामनो माबानानै ओमफ्राय जिएमसिआव बिसोरो रेफार हरबाय जिएमसिआव हरनानै ओमफ्राय सारा होनबाय ओहो आं बे एफा गाज्रि माबाखौ लानानै आं माबा खालामा ट्रिटमेन्ट खालामा नांगौबा आं जेलावनो थांफिनगोन होननानै बियो जेलाव थांनानै दंहैयो दा रेफारा हरदों आरो दा जेलाव थांनानै जेलनियाबो बिनि देहाखौ बेबायदि दोननो हाया आरो गावस्राबो माखासे नियम खानुन थाबाय नालाय बेखौ बिसोरो लांनो थाखाय जर खालामदों सारखौ खिन्थु सारा थाङा आं थाङा नांगौबा आं जेलावनो थैगोन होननानै बियो दासिमबो जेलावनो दं आं बेबायदि गाज्रि मानसिबो नङा आं बे गाज्रि माबाखौ लानानै आं ट्रिटमेन्ट खालामजाया होननानै गाज्रि बरनामखौ लानानै आं ट्रिटमेन्ट खालामजाया होननानै बियो दासिमबो जिएमसिआव थाङाखै माबानिफ्राय जेलनिफ्रायबो लांनो बेखौ जर खालामबाय थाबाय खिन्थु थाङाखै बियो बाहायनो नांगौबा थैगोन आं जेलावनो होननानै बियो दासिमबो दं जेलावनो बेनो जाहैबाय दावराव देख्रेब सारनि मेडाम आं बिथांनिसिमबो आंनो दान्दिसेब्लाबो सम होनायनि थाखाय मेडामनिसिमबो रोजा रोजा साबायखर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय गोजोन्थों